हेलो फुटबल गेलेनायनि मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोन दिनै आं जारा फाग्लाया नोंथांमोननि सिगाङाव खावब्ला नुजाथि फैलायबाय आं नोंथांमोननो मोजां खौरां फोसावनो होननासो फैखायो दे नोंथांमोना जायफोरानोखि आंनि भिडिअखौ नायगोन माबा मोनसेबाबो मिथिना मोनगोन सिनियर इंटर डिस्ट्रिक्ट फुटबल टुर्नामेंट बयज बे खेलाया जानो थांगासिनो दङ आं बेनि सोमोन्दै नोंथांमोननो बुंथिना होनो होननानै भिडिअखौ लाबोदों आरो लोगोसेनो गोबां बाथ्रा बुंबावगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था सिनियर इंटर डिस्ट्रिक्ट फुटबल टुर्नामेंट 2026 भेन्यूआ जागोन बेटबारि प्लेग्राउंड बङाइगाव from 38/2026 to 3/9/2026 दानिया नाय नोंथांमोन मा टीम दङ बबेजों मेट्सआ ग्रुप ए आव दङ बङाइगाव DSA माने मा बङाइगाव डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स एसोसिएशन धुब्री DSA 3 नम्बराव दङ पर्वतजरा DSA 4 नम्बराव दङ चिरां DSA ग्रुप बी आव दङ कक्राझार DSA सेकेंड नम्बराव दङ नर्थ सालमारा DSA थर्ड नम्बराव दङ गसाइगाव DSA 4 नम्बराव दङ बिलासिपारा DSA बे जाहैबाय टीमफोरनि फारिलाइ ग्रुप ए आव बङाइगाव DSA भार्सेस धुब्री DSA बे जागोन 38/2026 आगस्तनि जोबथायाव बिनि उनाव ओरैहाय ग्रुप बी आव जागोन कक्राझार DSA भार्सेस नर्थ सालमारा DSA बेनि उनाव 31 आव जागोन गसाइगाव DSA भार्सेस बिलासिपारा DSA बेनि उनाव सेमिफाइनाल जागोन ग्रुप बी आव सेमिफाइनाला जागोन 1 तारिखआव बेनिफ्राय ग्रुप ए आव मैच नम्बर 4 चिरां DSA भार्सेस पर्वतजरा DSA बे मोननैनि गेजेराव जागोन फाइनाला जागोन 3/9/2026 दा फाइनालाव सोर थांगोन फाइनाला बबे डिस्ट्रिक्टनि गेजेराव जागोन दा नोंथांमोनासो सायख'नो रोंगौ नोंथांमोना सायख'बानो जाबाय खेलायाथ' मोजां जाखागोन डिस्ट्रिक्ट खेला नङा होमबा नोंथांमोना नुनो मोनगोन बेनि अनगायैबो आं नोंथांमोननो मोनसे मोजां बाथ्रा फोरमायना होनो नागिरदों नलबारिनि सामुता स्टेडियामाव बिराद गेदेर टुर्नामेंट जागासिनो दङ नरराम बर्मन फुटबल टुर्नामेंट मेमोरियेल डे बेयाव आसामनि मुंदांखा टप टीमफ्रानो दङ जेरै नर्थ इस्ट इउनाइटेड FC OIL FC दुलियाजान आरो आसाम पुलिस रेलवे बेफोर दं आरो DBI बेबो दङ दा नोंथांमोनहा बेनि मेचखौ हायोबा नाय मोजां जागोन नायनो
당구조 당가 시험은 फिसाफोर हाबग्रा दोङो बे माबायालाय बुस्थुआ आरो रेस्टुरेन्ट नाम्बारा आरो जानांगौ बोरो माथो बोरो खथो फैबाय नाङा आरो दा कालारनि गानो उनाव बागुरुम्बा मोसानानै सिदासिदि आं लारु नुले खै बोसोरसो गेलेदों बिदिनो फ्लेक फ्लेक लानानै फैजोबदों खौखौ खेबदों दे अनला दाउखौ ना क'क्राझारनिनो जागोन सायाव साइज स्टुडिय'आव फैगौ फास मोजां जानानै फास नांगौ निसिखौनो खालामथाय खालामो बिदिनो फास गेलेनानै बानायलाङोब्ला मा जागोन ज'नो गनोबो खना बालबो खना
어.